हे लोगोफोर फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै लोगोफोर गोबां मानसिफोरानो कनफिउज जादों जानो हागौ आधार कार्ड आपडेट खालामनायनि सायाव बिनि सायाव आङो दाख्लै मोनसे भिडिअ होदोंमोन दा दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों गुवारै फोरमायनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजिगोन सोर सोर आपडेट खालामथारनांगौ आरो सोर सोर खालामाबाबो जागोन दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों क्लियारै फोरमायनानै होनोसै लोगोफोर जोंहा आधार कार्डखौ फ्रियाव आपडेट खालामनायनि लास्ट डेटआनो जादों 14 डिसेम्बर बे 2024 नि दा बेखौ सोर सोर खालाममारनांगौ आरो सोर सोर खालामाबो जागोन दा आं नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानोसै लोगोफोर दा बे आधार कार्ड आपडेटखौ सोर सोर खालामथारनांगौ होननानै बुङोब्ला जायफोर बिथांमोना सिगाङाव एबा गोबां बोसोरनि एबा 10 बोसोरसोनि सिगां गुबुन गुबुन स्टेट जेरै आसाम स्टेटनि अनगायै अरुणाचल दिल्ली मुम्बाइ बिदिनो गोबां जायगाफ्राव गोबां मानसिफ्रा खामानि मावनो थांनायफ्राव एबा गुबुन स्टेटआव नोंथांमोना जुदि आधार कार्डखौ बानायनानै लादोंमोनब्ला एबा इसु खालामनानै लादोंमोनब्ला बिथांमोनासो बे आधार कार्डखौ आपडेट खालामथारनांगोन आरो जायफोर बिथांमोना आसाम स्टेटआवनो खालामदों एबा 2017 18 19 20 21 बेफोरबायदि जेनेबा बेफोरबायदि इयार्सआव जुदि नोंथांमोना बे आधार कार्डखौ आसाम स्टेटआवनो बानायनानै लादोंमोनब्ला नोंथांमोना बे आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौनि गोनांथि गैया एबा खालामाब्लाबो जागोन जायफोर बिथांमोना माने आसाम स्टेटनि अनगायै गोबां बोसोरनि सिगां बानायनानै लादोंमोन बिथांमोनासो दा बे आधार कार्डखौ कम्पालसरि बानायनानै लाथारनांगोन नङाब्ला नोंथांमोननि आधार कार्डआ इयुनाव खामानि होआबो जानो हागौ मानो होनोब्ला नोंथांमोना बै समाव गुबुन स्टेटआवसो बानायदोंमोन नालाय बिनिखायनो नोंथाङा बबेनि मार बेफोरखौ जेनेबा एड्रेस प्रुफ हिसाबै नोंथांमोना डकुमेन्ट आपल'ड खालामनांगोन आरो आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै नोंथांमोना डकुमेन्ट आपल'ड खालामनांगोन जायखिजाया मोननै डकुमेन्ट आपल'ड खालामनांगोन जेरै भटार आइडि बाबो जागोन एसटि सार्टिफिकेट एबा कास्ट सार्टिफिकेट बाबो जागोन आरो कारेन्ट बिल बाबो जागोन रेशन कार्ड बाबो जागोन आरो पान कार्ड बाबो जागोन जायखिजाया नोंथांमोना मोननै डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनानै बे आधार कार्डखौ नोंथांमोना जायफोरा आसाम स्टेटनि अनगायै गुबुन स्टेटफोराव सिगाङाव बानायदोंमोन बिथांमोना जेब्ला 10 बोसोर जाबाय अब्ला नोंथांमोना बे आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लाथारनांगोन आरो मबाइलाव माबायदि आधार कार्डखौ आपडेट खालामनाय जायो आं बेनि भिडिअखौ अलरेडि बानायनानै दोनखादों नोंथांमोना नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव थांनानै जाय खालामनांगौ बिथांमोना खालामना लाहैब्लानो जाबाय बे भिडिअखौ नायनानै रोङाखैब्ला आरो माखासे मानसिफ्रा गोबांथार कमेन्ट खालामदों आंना 2020 आव खालामनाय 2000 बिदिनो 17 आव खालामनाय आरो बेफोरबायदिनो गोबां बायदिसिना कमेन्ट खालामदों बिथांमोना जुदि आसाम स्टेटआवनो खालामनायब्ला नोंथांमोना बेखौ आपडेट खालामाब्लाबो जागोन बा गोरोन्थियावनो नोंथांमोना जुदि आपडेट खालामबायब्लाबो जेबो नङा बियो जेबो जाया बेनिखायनो नोंथांमोना गोनो गोथो जानाङा आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव क्लियार खालामनानै होबाय जायफोर बिथांमोना गोनो गोथो जाबाय थादोंमोन आरो कमेन्ट खालामदोंमोन बिथांमोना दायो मिथिबाय जानो हागौ आरो सानैसो मानसिया कमेन्ट खालामदोंमोन आधार कार्डनि जेनेबा डेट अफ बार्थ चेन्ज खालामनाय मबाइल नाम्बार चेन्ज खालामनायनि भिडिअ लाबोनानै नोंथांमोनखौ आं बेखौनो बुङो नोंथांमोना गावनि मबाइलाव गावनि एड्रेस बा मबाइल नाम्बार एबा डेट अफ बार्थ बेफोरखौ चेन्ज खालामनो हानाय नङा नोंथांमोना आधार कार्ड सेन्टाराव एबा जेराव आधार कार्ड बानायो बेयाव थांनानैसो नोंथांमोना नोंथांनि गोरोन्थि जानाय एड्रेस बा डेट अफ बार्थ बा मबाइल नाम्बार बेफोरखौ चेन्ज खालामनानै लानांगोन मानो होनोब्ला नोंथांमोना जेब्ला बे मबाइल नाम्बार एबा एड्रेस बा डेट अफ बार्थ बेखौ चेन्ज खालामगोन अब्ला नोंथांमोना फिंगारप्रिन्ट होनांगौ गोनां जायो बेनिखायनो नोंथांमोना आधार कार्ड सेन्टारावसो बे गोरोन्थि जानाय एड्रेस बा मबाइल नाम्बार बेफोरखौ चेन्ज खालामनानै लानो हागोन बिनि अनगा जेबो राहा गैया नोंथांमोना जेबो गोनो गोथो जानाङा दायो आं नोंथांमोननि सिगाङाव क्लियारै फोरमायनानै होबाय दा नोंथांमोना जेबो गोनो गोथो जानो नांला लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना कमेन्ट खालामबाय थानायलाय दिनै आं नोंथांमोननि गोसोखौ क्लियार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ गुसुङैब्लाबो लानानै फैनाय जाबाय